Long live. Bubagra long live. Long live. Long live. Dipramotha long live. Long live. Long live. Dipramotha long live. Long live. Long live. YTF long live. Long live. Long live. CWF long live. Long Bubagra ke Bubagra ke Bubagra long live. Long live. Long live. Bubagra long live. Long live. Long live. Bubagra long live. Long live. Initiative Pramuka Party Asaiman Isal 5 বছর কাকা जों 5 বছর চিনি महाराज नि नेतृत्व चिनि भाषानि अधिकार बांगै गोबांमा फाइट लायखा गोसोखाङाव फाइट खायनाय हानि बाङैनो न'खरावनो सारां मोसौ जे चिनि प्रमोथा पार्टी चिनि महाराज नि बिसिति जों बाहायखे चिनि त्रिपुरासारनि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स चिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स जों आदाय खायमानो बोलो जों दिनै आसामनि सालनि बिसिति हास्तिनि जतन न'खरावनो दैबो मैदक खायरनानै मोसौ अलरेडि लुकुरक सायमानजा हायफानो जों मैदक खायरनानै बागैनो जों दिनै हास्ति गोनाङै हहम ददम खालायो जोंनि प्रमोथा पार्टीनि आसामनि साल जों पालायलाय दङ नाहारुं गायसेनो बाहायखे जोंनि त्रिपुरासानि राइट्स जों आदाय खायमानो दानि के गुबुननि पार्टीयाव आसो गोदोंमा जोंनि त्रिपुरासानि अधिकारनि बागै त्रिपुरासाराव राइट्सनि फाइट खाय दंफानो गोबां माने नेग्लेक्ट खायजोंमानि बागै इगनोर खायजोंमानि बागै जों एडिसिनि आमसायाव हमथों दै एडिसिनि बायरायाव हमथों जोंनि त्रिपुरासारावनि न'फानो हानि नावफां दैफानो जोंनि अधिकार माया हानि बागैनो जों दिनैबो हायनि हाय लुकुरावनो अदर मान्दा हास्ति गोनाङाव पालायनायनि बिसिबो जों सिस्रावै मैदक खायनायनि बागै दिनै जाफैसिगोन बेनिथ' जों गाबाव जास्ट जोंनि जेरायबो सानाव नायखायाखै बे गभर्नमेन्टखौ सिगांमानि जोंनि प्रमोथा पार्टी जेफोरनि सिङाव बेनिसिम जेराव 5 बोसोराव जों जोंनि त्रिपुरासारनि अधिकार जे हास्ति गोनाङै खरां हिसाबै दंमोन जोंनि डिमान्ड आसुगरखे आगे सियारावनो सिरय दंमोन अमो जों दाबाव नायनायखायखे बाक्सा बर' रोखोमा माखाहि सोङैबानो फैयाबा आं सानाय मोसौ दिनै जों थानसानि बिसिंथि फाइट खायमानि बागैनो दिनै आगिरावबो दिनै आगरतला डिउटियाव माहायाव दिनै त्रिपुरासारावनो हयरानि खायजामानि टर्चार खायजामानि रेप खायजामानि दिनै बुकुरावनो आफोरखे जों थानसाखि खरांथि सारायो बेयाव जों महाराजनि नेतृत्व दिनै थानसा इमानि बागै दिनै त्रिपुरासानाव आगरतला सिंगावमनावबो हमथों गवायाव हमथों उदयपुराव हमथों दिनै त्रिपुरासारावनो दाबाव केबल माने नजर आन्दाज खायनाया तलाखे नगिया त्रिपुरासाराव दाबाव थानसानि खरांथि सावै अन्यायनि बिरुद्धे जास्टिसनि बागै फाइट खायदोंमोन जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड आगे महाराजा जेफोर चेंफ्राव ग्रेटार त्रिपुरालेण्ड बै अबास्तव काल्पनिक माहायरनि खेबाताबाव हास्ते गोनाङै सिमिया पूरा भारतवर्षआव ताबाव ग्रेटार त्रिपुरालेण्डनि आइडियोल'जिनो ताबाव एक्सेप्ट खायखा इभेन नन त्रिपुरासा पिपलावबो ताबाव जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि मुभमेन्टनो जतनो आइडियोलजिकेलि बरफ ताबाव सापर्ट माखायखा दानि हिंखे जों कुनो कमिउनिटिनि एगेन्स्टयाव जों मबाइल जेफोरखौनो साव दिनै जों हानि अधिकारनि बागै हक सामानि दिनै एडिसिनि हानो गोबांमा सेनानि बागै डेभलपमेन्ट प्रजेक्टनि मोनबाय गोबांमा स्किमनि मोनबाय दिनै एडिसिनि आमसायनो नावनि बागै जे जातियावै दंमोन दिनै जों प्रमोथा पार्टी महाराज गोरै हिंखे केबो खरांथि साराया खोम दिनै बिश्राम गन्सनगर पन्चायतनि मोनबाय दिनै एडिसिनि हानो नानानि नायखा आंनि जेबो चिफ मिनिस्टारनो चिठी सुइखा जोंनि अफिसनि हयতো डिएम अफिसनि चिठी सुइखा अमा हेखे ताबाव जों जइन्ट भेरिफिकेसन खायनायनि बागै जों डिमान्ड खायनायनि बागै बरावबो जइन्ट भेरिफिकेसन खायनायनि बागै मागसे खायगे दिनै महाराजा बेहायनो 1 इन्चि जमिनफानो नन त्रिपुरासा नि यागो जाते सया नातै एडिसि बायरे जाते सया नातै अमसों ताबाव लिगेलि दै बायरेयावबो जों फाइट खायनायनि बागै जों खरांथि सायमाखा बे अमनो जों 5 बोसोराव दिनै प्रमोथा पार्टी दंमानि बागैनो दिनै आसो जरा दानिखे जों जरा नाङो बाक्साफोराव 5 बोसोर बाय माने अनेक किछु दिनै प्रमोथा पार्टीनो तानि खायनाया होनै साव बे आं सोंनानै मोसौ जे एडिसिनाव
आगे 35 बছর চালুই থাকা এডিসিং খপ্র যে ত্রিপ্রাসার বিভিন্ন পার্টি ওই শাসন খাইখা বরলে ত্রিপ্রাসানি বাগৈ তোমাক খাইখা তিনি যে 5 বছর মহারাষ্ট্র কৈশন খাইনাই রক ত্রিপ্রামথা পার্টিनो কৈশन खाइनाय रंबो आं अमनो सानानि मुसु जों इउनाइटेड मा दंनाय जों थानसाखि जे प्रसबा खाइखाइके जों चिनि एचिभमेन्ट मानि जों मारि नगु बनि बाबुनि एडिसि माखा चिनि नगेन्द्र जमातिया सामसरन्ति हरिनाथ देवमा ग्राव कुमारी आंसम चिनि आमसानि रति मोहन जमातिया समति बाबे चिनि भविष्यनो वासगै चिनि भविष्यनो सिकोट खाइनायनि बागै बर' एडिसि मुभमेन्ट खाइखा ini edisi momen kai edisi mani poresian tahu edisi ni siya mong tebi korama siya mong ka MDC ka piaba o jaga o jadi apro jara o borok thansake choba khaya hike tini jeng asuk sikurung yang kamu ang edisi ni siya mong yang kamu tini jeng asuk lai kok saime yang kamu thik bahai kina tawo maharaja ni ideology chini chraironi bobishot no sikor khaina ni bagoi tabok जों मुभमेन्ट खाइखाइनोसै जोंनि रायरंनि भबिष्यत गाहामनाय गाहाम खाइगलांनाय खाइहैनो जों बयबो साबैनि जोंनि महाराष्ट्र नेतृत्वे बोसखाङाव दैबो फाइट खालायनायनि बागै जों दिनै माहायदोराव रिमाइन्ड खायो बार पहिलावनो जों जोंनि महाराज साजा आं साजा जोंनि पार्टिनि जत नेतारक साजा दानिखे रोमान स्क्रिप्ट जोंनि फान्डामेन्टेल राइट्स अमो जों मानानै सिनांगौ जोंनि प्रतिनिधि दलबो दिनैबाबो थांखा सिबिएसि बर्डआवबो जोंनि हास्टिंनि चिफ मिनिस्टार बायबो मालायखा आं निजेबो कक सालायखा जोंनि महाराज बार कक साखा जों रावनोबो नखाखा रोमान स्क्रिप्ट अमो जोंनि रायरंनि भबिष्यतनि प्रश्न हायसे और कोनो पलिटिक्सनि बागै केबो रोमान स्क्रिप्टनो डिमान्ड खाया जारा रोमान स्क्रिप्टनो साजायनाय रसि पलिटिक्स खायो हास्टेनि लोकराव बुसि नाङो जे देवनागरी स्क्रिप्ट इन्डिजिनास स्क्रिप्ट बांला स्क्रिप्ट सानाय दं जोंनि एलाकानो नां सानाय मुसुलि रामपद जमातिया जे प्रफोरनो बरमान स्क्रिप्टनि एगेन्स्ट कक सावो अथच बनि बसला नब इंग्लिश मीडियम परेरवै इंग्लिश स्क्रिप्ट बायनो परेरवै रोंवै ताबा एसिस्टेंट प्रोफेसर बानाव पाइखा अथच सिनि रायरंनो के रोमान स्क्रिप्ट मापरिया देवनागरी स्क्रिप्ट इन्डिजिनास स्क्रिप्ट निसा इंगा almost ini रायरंनो थंमानि हायसि पलिसिनि बिथिंखै थंमानि ताबखे एफआईआर खायनायफोर जे रोमान स्क्रिप्ट बाय आन्सार रनायनो हके एफआईआर खायनाय हास्टेनि चिफ मिनिस्टारनो चेलेन्ज रवै सानानि मुसुगो 29,000 30,000 जोंनि त्रिप्रासा स्टुडेन्ट ताबो माध्यमिक 12 परीक्षा रनाय बरनो जुदि नों जेल दानाय हके पहिलाव सिगां जेल दाजानाय जागासिनो नाग्रा जेल सोनाग्रा बनि परे रोमान स्क्रिप्ट सुइनायनो जेल दानानि बागै एफआईआर खायनायनि बागै वानस दानिके इन्डिजिनास स्क्रिप्ट न प्रेफार खायनायनि कक सामान अमो जोंनो अंक्ल असलो रवानि नायमानिसै दानिके जों दाबो इन्डिजिनास स्क्रिप्ट सोना खायके जोंनि कम्पिउटार सफ्टवेयर सोनानै नांनाय कम्पिउटार सफ्टवेयर सोना हायके जे ताबो फोरोंनाय मास्टार होनाय तनाय प्रफेसर होनाय तनाय टीचर होनाय तनाय बनोसि सिगां स्क्रिप्ट मा फोरोंग्राना जे इन्डिजिनास स्क्रिप्ट खायखांके इंगे जोंते कम से कम 100 बছর उनक्लाव जोंनो असलो रवानि बागै बरनि चक्रान्त खायसि इंगे आं दिनै फाउन्डेसन डे टिप्रामथ पार्टिनि ओ फाउन्डेसन डे ओ लोकरनो सानानि मुसुगो जों 100 बছর उनक्लाव असलोवानि बागै तावासो बायदि रामपद जमातिया अतुल देवमा चिनि टिप्रासानि बिसिङो रेबाति त्रिप्रासन जेसफानो सादि बरनि बोसानो सिगां सेंग्रा देहाति रेबातिनि बोसा बाबु अक्सिलियम स्कुल सि फरायतो इंग्लिश मीडियम बनि बोसानो जुदि इन्डिजिनास स्क्रिप्ट बाय फरेरो दिहि जों साखांके आप्रो जोंनो साजायनाय हायसि बयनोखि बिब्रान्त खायै फेमलावै बनि बोसाखे फेलंथो बनि बोसाखे अक्सिलियम स्कुल फरायबै काहाके पास थांफायखो बे चिनि टिप्रासानो एकदिके चिनि हायाम सायो किला हायाम साय बन्दासरा हायाम सायो फायके टिप्रासन आसो दरखे हामदा हि फुनु फायो अथच टिप्रासानि भबिष्यत बनो नष्ट खायनि बागै देवनागरी स्क्रिप्ट इन्डिजिनास स्क्रिप्ट हि साकान्थि दागि जागै बर' माहायखि सामो खायदों आं कन्डेम खायो जे इन्डिजिनास स्क्रिप्ट हि सानाय र बेंगली स्क्रिप्ट हि सानाय र देवनागरी स्क्रिप्ट हि सानाय र आं बर'नि एगेन्स्ट स्क्रिप्टनि एगेन्स्ट आं साया तमाके जोंनो अपसनाल जोंनि रोमान स्क्रिप्ट इंग्लिश स्क्रिप्ट रनायनि नामो जे मुसलमानिनो सुइना नायखा हामलाय पलिसि
senamjaka jate buini hai sohor Ancol school hingke 1 ni simi class 1 ni simi class 8 jora borono mane pass fail protha kore jate kahike phurungdi hai hone homa কিন্তু চিনি গ্রাম অঞ্চলকে বড় মেসেজ রই পলিসি ন ডাইলট খাইওই হাই স্কুল ফাইখাंखि সি পাস ফুফিলিয়া মাস্টার নসা সি फोरोंलिया खलाइওই याकारि रखा ये चिनि चराइर चिनि गार्जियन रक गामियाम चिनि बर रक परीक्षा सि फेल इंगिया जादों के बा बरनि बखाव तमा खाखा परिया फनो जों पासङो जे परिया खन हाय दंनाय साधारण बर रक साधारण लोक रक गामिनि बर रक माहिके वानसो आगे जेफ्रो पास फेल दंबा तो चिनि चराइर मा परियो परीक्षा फेल नाय कि जागो किन्तु ताबो के फेल सिमा खाली आहि एबा और दागो जोंनो फोरोंलिया खेनो क्लास 8 जरा पास खाइरो बेयाव मतो चिनि भविष्यत नष्ट खाइनो जेनेरेशन टु जेनेरेशन चिनि चराइरनो फेल खायावै फाइनो परियावैनो क्लास 8 जरा बुङो गे जिता बेसिक जों बफ्रो चिनि नांबा क्लास 1 2 3 अमा हायो चिनि तामसने स्पेलिंग रिडिंग खाइनानि ओंथो जेखुनु वार्ड नो नों अमक हनानि रोंनि ओंथो आफ्रोसिनो कैप्चर खाइनानि प्रोनाउंसिएशन चारवानि अजरावसि अथच क्लास 9 नो थाङैसि बर माने रिडिंग सवानि परेवानि अमा हाइरो मा खाइसिनो जे बर आफ्रो सिलेबासनि अमदे परेसिनाय सब्जेक्ट परेसिनाय ना बर आफ्रोनि वदे रिडिंग परेवानि राइटिंग खाइनानि कोन परेसिनाय जेतो चिनिस राइरोनो अमा हाइखेनो बसर पर बसर चिनिस राइरोनो एडुकेशन पॉलिसी नि मुंबाय पास खाइ रह जोंनो जेनेरेशन लस्ट खाइनानि पॉलिसी जे अमो आं हास्टेनि जत चिनिति क्लास सानि मुसु अमो जोंनो इजि के अक सावै हाइ पास सावै चिनिस राइनो नस्ट खाइनि नाय गे जों चिनिस राइरोनो काहां के पुनि नांनाय ताबक तो क्लास 1 सिमिसि या प्री नर्सरी सिमिसि जों स्टडी काहां के बरनो बेसिक न सिगोवै लाइने ना आसके जों ताबक कुसु कानानि बो तामसने बराव कैच खाइमानाय काहां के परे मानाय Ha? Ulupara. Teman-teman Malang tini. Teman-teman Malayka. Volleyball, football. Volleyball kono ni net. Oh. General kusina. Dong thalaija. Ge sebaro CM saronamla. Ge CM sarono hambai ngas. Tani mala jengase mane sojok saiwai kono dasingai jeng bono bela-bela sambai ro. Murani teman-teman Malayka bertini. Dia nok tong thalaijang na. Dos ini 5 tarik Februari ini youth din bagai kaisa football volleyball gitar ini keram book manun bagai belai buka ini CM Sarno dari buang tempat Sinimbe. Anda, Teman-teman ro Malayka. ini orang kaya volleyball, football, chess ni sport ni set mana, dan memang bela kursi berkau mana, ini siap saat ni cuba sungguh tempo bagra ni rohong baik, bela khas rangga.